बयबो फरायसाफ्रा गसंलाय आं मा बुङो बुंफाजोब जय बर' हारिनि आं लेखा फरायगोन आं लेखा गोरों जागोन आं फरायनायखौ नागारनाय नङा आं फेग्रा मुवा जानाय नङा आं बिमा बिफाखौ मान होगोन आं फोरोंगिरिखौ मान होगोन आं मोजां मानसिजों लोगो जागोन आं देरहासार जागोन जय बर' हारिनि साबायखर जिरायदो दिनै जोंनि फरायसाफ्रा गावनि फ्रिडमखौ गावनि उदांस्रिखौ बावनो हमदों जोंनि उदांस्रिया मा जोंनि उदांस्रिया बबेहाय दङ बेखौ जोंनि फरायसाफ्रा बावनो हमदों जोंनि उदांस्रिया जाहैबाय लेखा फरायनाय जोंनि उदांस्रिया जाहैबाय फिथाइ सामथाइ जानाय आबाद मावनाय बिजनेस मावनाय गाननाय जोमनाय गाननाय इसोरखौ सिबिनाय फोरोंगिरिखौ मान होनाय बिमा बिफाखौ खुलुमनाय बे जोंनि उदांस्रि बे जोंनि उदांस्रि जोंनि उदांस्रिया जोंनि आखायाव जोंनि आथिङाव जोंनि खुगायाव जोंनि मेलेमाव जोंनि गोसोआव जोंनि बिखायाव थानाय गोसो सिंनि थानाय बे गोहोखौ गोहो गोरा खालामनानै जोङो साफा साफा देरहासार मानसि जानाय बेनो जोंनि उदांस्रि नाथाय जोंनि उदांस्रिखौ गोबां फरायसाफ्रा दिनै बेंगुरा खालामनानै लादों फोरोंगिरिनि बाथ्राफोरखौ खोनासंनो नागिराखै बिमा बिफानि बाथ्राखौ खोनासंनो नागिराखै जायनि जाहोनाव दिनै गोबां फरायसाफ्रा गाव गावनि बिमानि गाव गावनि बिफानि मेगननिफ्राय दुखुनि मोदै गहोदों बिमाया गाबदों सान हर बिफाया गाबदों सान हर बिमाया मोनसे थांखिजों जोनोम होदोंमोन गावनि फिसाखौ आंनि फिसाया मोजां मानसि जाथों आंनि फिसाया गोरों मानसि जाथों आंनि फिसाया गेदेर मानसि जाथों आंनि फिसाया देरहासार जाथों आंनि फिसाया देरहासारनि फिरफिलाखौ माउन्ट एभारेस्टआव बिरहोहैथों बेबादि मोनसे थांखिजों बिमाया गावनि उदै सिङाव 9 दान लेर लेर खांदोंमोन खांदोंना खाङाखैमोन बुंलाय फरायसाफोर खांदोंमोन आंबो आंनि आइनि उदै सिङाव आंबो दङमोन जेब्ला आङो आइनि उदै सिङाव दङमोन आंनि आइया माब्लाबा ओंखाम उखैदों माब्लाबा रायजादों सोरजोंबा माब्लाबा उन्दुनो ओंखारदों माब्लाबा सान्दुं माब्लाबा बारहुंखा माब्लाबा बांग्रिं माब्लाबा सारन्थाइ माब्लाबा दैबाना ओरैबायदि दुखु खस्थजों आंखौ रैखाथि होदों जोंनि बयनिबो बिमाफ्रा उदै सिङाव थानाय गथ'खौ रैखाथि होयो गासिखौबो नेवसिनानै सान्दुं अखा बारहुंखा दैबाना गासिखौबो नेवसिनानै उन्दुनो ओंखारनाय ओंखाम उखैनाय गासिखौबो नेवसिनानै उदै सिङाव थानाय गथ'खौ रैखाथि होयो जोनोम होनाय बाथ्राया एसेबां गोरलै नङा जेब्ला जोनोम होगोन सासे बिमाया बेसेबां खस्थ' जायो बिमाया बेसेबां सायो बेसेबां दुखु मोनो जोंनि फिसाफ्रा जोंनि फरायसाफ्रा बिमा बिफानियाव सों आयै फिसा जोनोम होनायाव बेसेबां दुखु मोनो सों ओंखाम जानायाव सों साहा लोंनायाव सों ज' थानायाव सों आयै नोंनि थांखिया मा नों आंखौ मानो जोनोम होदोंमोन मोजाङै सों मोजाङै बुंगोन जोनोम होनायनि उनावबो बिमाया गावनि गाइखेरखौ दौनानै गेदेर गोलाव खालामो सोरनिबा बिमाया बिसखौनो गाइखेर होननानै दौदों नामा थगायदों नामा थगायफेराखै नाथाय जोंनि फरायसाफ्रा बिमा बिफाखौ थगायदों फरायसालियाव थांनो होननानै गुबुन जायगायाव थांदों दिनै फरायसाफ्रा गोथाङैनो बेंगुरा जादों जोंनि फरायसाफ्रा फरायनायफोरखौ आद्रा ससेयावनो नागारनानै मेगन थासेयावबो खाना जादों आखाइ थासेयावबो खंगा जादों आथिं थासेयावबो लेंग्रा जादों जिउ थासेयावबो गोथै जादों जोंनि फरायसाफोर जेब्ला आङो फरायबाय थादोंमोन अब्ला आंबो आंनि उदांस्रिखौ बावगारदोंमोन बिमानि खस्थ' होनाय बिमानि फोरोंनाय बिमानि बै जोनोम होनायाव खस्थ' होनाय खस्थ' जानाय बेफोरखौ आंबो बावगारदोंमोन आंनि उदांस्रिया मा बेखौबो आं बावगारदोंमोन
अरुणाचल प्रदेशआव आङो 2 मास लेबार मावहैदोंमोन अरुणाचल प्रदेशआव आङो हाजो जावखानानै लामा बानायहैदोंमोन अरुणाचल प्रदेशआव थांनानै आङो ट्राकनि लेबार जादोंमोन अखानायब्लानो बै दैमा सेराव थांनानै ट्राकआव बाला दिखांनाय माब्ला बाला दिखांगोन माब्ला रुटि पुरि मोनजागोन माब्ला उन्दुनो मोनगोन माब्ला ओंखाम मोनजागोन खालि बेनिल' सिमांमोन ट्राकआव थांनानै लेबार मावनाय ओंखाम जानाय ट्राकआव लेबार मावनाय ओंखाम जानाय खालि बेखौल' साननो आं लाबायमोन बेनिफ्राय जेब्ला आङो न'आव फैफिनो आरोबाव मेघालयआव आङो 2 मास खैला जावहैदोंमोन मास मोनसे आं खैला जावदोंमोन मास मोनसे आङो हटेलाव काप प्लेट सुदोंमोन आंनि आखाइया जिगुन जादोंमोन आंनि सिमांखौ आङो बावदोंमोन आं सोर आंनि महरा मा बेखौ आङो बावदोंमोन आइनि सिमाङा मामोन बेखौ आङो बावदोंमोन आइयादि आंखौ गाइखेर दौनानै फेदेरदोंमोन खांदोंमोन बेखौ आङो बावनो लाबायमोन आंहादि उदांस्रि दङ लेखा फरायनायनि आंहादि उदांस्रि दङ मोजाङै उन्दुनायनि आंहादि उदांस्रि दङ इसोर सिबिनायनि आंहादि उदांस्रि दङ मोजां मोजां गाननाय मोजां मोजां जानाय मोजां खामानि मावनाय बेफोर सिमांखौ आङो बावगारजोबदोंमोन नाथाय फरायसाफोरखौ आङो बुंगोन जोंनि आखायाव जायबादि फ्रिडम दङ जोंनि गोसोआव जि फ्रिडम दङ बेखौ जों माब्लाबाबो बावगारनो नाङा जेसेबांखि बारहुंखा जेसेबांखि दैबाना जोंखौ लाखिनो हानाय नङा जों देरहासार जागोन ओंखाम उखैनायाव जुदि गाबबाय बायोब्ला जेबो मुलाम्फा गैया दै गांनायाव गाबबाय बायदोंब्ला जेबो मुलाम्फा गैया रावबो नोंखौ नायसन फैनाय नङा नों जुदि हाखराव गाब्रयोब्ला नोंखौ रावबो बुखांफैनाय नङा ओरैबायदि सम मोनसे फैगोन बेनिखायनो ओंखाम उखैयोब्ला सहायनांगोन दै गाङोब्ला सहायनांगोन हाखराव गाब्रयोब्ला हारसिंनो सिखारनांगोन मोनसे थांखिजों बे थांखियानो जाहैबाय आङो आगान गोलाव गोलाव सुरगोन आंनि थांखियाव आङो सौहैगोन